बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायनि गेजेरजों बर' हारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव के बरुवा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ दिनै बर' दैदेनगिरिनि जखनथाय सावरायमेलखौ एबसुनि आगुनि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि, बारग' बिएलटि, बारग' एनडिएबि, बारग' भलन्टियार फर्स आरो आथिखालनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिजों लोगोसे सानसुमैफोरखौ लानानै दिनै बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायनि गेजेरजों बर' हारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानायनि मोनसे सावरायमेल हाबाफारि लायो। बे बर' दैदेनगिरिफोरनि जखन हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारीजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो आरो उदालगुरि जिल्लानि बिबानगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसे फेरगाव महकुमानि सिङाव थानाय मोन' दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय समाज सिबियारि आरो मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे दख'रानि बिबानगिरिफ्राबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे समाव गाहाय आलासि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। जोङो गासै बिटिआरनि गुबुन गुबुन साब डिभिजनाव जिल्ला लेभेल आरो साब डिभिजन लेभेलाव बर'नि जायफोर बारग' दैदेनगिरिफोर दंमोन, एबसुनि बारग' दैदेनगिरि, एक्स भलन्टियार्स, थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, एक्स बिएलटि, एक्स एनडिएबि, जायफोरा गोलाव सम माहारिनि जि रिभलिउसनारि मोनसे स्पिरिटखौ लानानै हारि थामोनथा रैखाथि आरो आलादा रायजो बड'लेण्ड बिनि थाखाय सोमावसारबोबाय। बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि आरो मास्टारेस दानायनि जि मोनसे थांखि बेखौ होसोनानै दिनैबो गोथाङै हारिनि थामोनथा रैखाथि, बर' माहारिबाद, लोगोसे हारिनि फारसे गावनि जि कमिटमेन्ट बेखौ गोथौ आरो स्ट्रं फोथायनायजों हाबा मावगासिनो दङ। आरो बिथांमोना आथिखालनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां माखासे बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय हांखुर जानानै दङमोन आरो गोबां माखासे जोंनो सुबुरुन होनो थाखाय बिथांमोना नेनानै दङमोन आरो माखासे बाथ्राफोरखौ कुइसन सोंनो होननानैबो बिथांमोना नेनानै दङ। बे बाथ्राफोरखौ जोङो मोनदांनानै थांनाय 1 दाननिफ्राय जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन साब डिभिजनाव बे लिडारशिप कनक्लेभ, बिथांमोनानो जोंनि लिगेसि, बिथांमोनानो जोंनि दैदेनगिरि, दिनैबो दैदेनगिरि। एबसुआ आफाद हिसाबै जातिनि थाखाय, हारि थांना थानायनि थाखाय, हारिनि मोनफ्रोमबो दिगाव जोङो वाचडग हिसाबै, नोजोर होगिरि हिसाबै खैफोद आफोदनि समाव जोङो दाबो नेनानै दङ, बेंनानै दङ आरो जोथोन लागासिनो दङ। किन्तु आरोबाव मा एजेन्डा लानानै जों मावलांगोन बे बाथ्राफोरखौ दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनफ्रोमबो दफाखौ दासिम मा जानानै दङ जोङो फिट फोरमायदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव भारत सरकार, आसाम सरकारनि कमिटमेन्टआ 2024मोन टाइम लाइना, आरो 2024नि एप्रिल दाननि सिगां जोंनि दाबि आरो खावलायनाया जाबाय भारत आरो आसाम सरकारा मदि आरो अमित शाह, हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनवाल बिथांमोननि जि कमिटमेन्ट जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। बर' हारिनि जि एसपिरेसन, हारि मोनसेनि जि नेसनेल एसपिरेसन दं, जि गांनाय उखैनाय, बियो सुफुंजानांगौ आरो बेखौ मावफुंनायनि उनाव गेरेमसा हारि दानाय, मास्टारेस आरो आल्टिमेट थांखिसिम जों आवगायलांनांगोन। दा बेखायनो जोङो गामि सोसननायनि बेलायाव जिखौ 93नि एकर्डआव मावफुंनो हायाखैमोन गोबां नाजानायनि गेजेरजोंबाबो, 2003नि एकर्डआव जि खामानिखौ जोङो सम्भब खालामनो हायाखैमोन, 2020नि एकर्डआव सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरसिम जेराव 534 मार्टियार जादों, मासाकार जादों, 1.5 लाख मानसिया अरुणाचलाव थाहैनो गोनां जादोंमोन। बे जि दफा 3.1 बिनि गेजेरजों गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो दङ। 41आ सोबाय आरो गोबां सोबावनांगोन। जोंनि टारगेटआ सेटेलाइट नङा, जोंनि टारगेटआ जाबाय कन्टिगुवास आरो 60टा समस्ति डिलिमिटेसननि गेजेरजों जोङो बिटिआर काउन्सिलखौ एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ मजबुत खालामनांगोन, समस्ति बांहोनांगोन, 8टा डिपार्टमेन्ट एडिसनेल जि मोनदों बेखौ सोसननांगोन आरो लोगोसेनो
डाइरेक्ट फाइनेन्सनि जे आर्टिकेल 280 दङ बेखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन दा बेखायनो कार्बि आंलंनि एसटि हिलआ 17 बोसोर थांनाय सरकाराव आद्रा जानानै थाबाय दिनैसिम 20 बोसोर जाबाय बेखौ जोङो मावफुंनांगोन बे एकर्ड मेटारखौ लानानै गोबां नेगेटिभ गोबां प्रपागान्डा नेगेटिभिज्म सोनाय जादों सोरबा बुंदों माने सेटेलाइटआव मा जानो काउन्सिला सोरबा बुंदों एकर्डखौ सावनांगौ बेबायदि नेगेटिभ प्रपागान्डाजों हारि मोनसेनि थांना थानाया माने मालाबाबो माने आबुं जाया नेगेटिभ सिन्तानि मानसिफोरा पजिटिभ मोनसे ट्रान्सफर्मेशन जानांगौ खारन नेगेटिभ नाय कुनु बाथ्रा गैया मोनसे एकर्डा हारि मोनसेनि दलिल आरो बे दलिलखौ मावफुङोब्ला हारिया लुबैनाय गासैबो बिथिङा माने समाधान जागोन दा बेखायनो जोंनि गेजेराव जिखिनि क्रिटिसिजम प्रपागान्डा पलिटिकेल मोनसे एकदम माने जि कुचकावाज माने सोरनिबा सायाव टार्गेट खालामनाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ आफादखौ टार्गेट खालामनाय बेफोरो हारिखौ धंस खालामगोन बेखायनो साफ्रोमबो जायफोरो माने गुसु मेलेमनि सुबुं जायफोरो गुबै मेलेमजिबि बिथांमोना नेगेटिभ डिस्ट्राक्टिभ खोथा मालाबा बुङा जायफोरा थौले जायफोरा गोथौयै साना जायफोरा गावनि हिडेन एजेन्डा थायो पार्सनेल एजेन्डा थायो राजनैतिक क्षमतानि थाखाय जायफोरा एजेन्डा थायो बिसोरो हारिखौ सेरखाय बेरखाय गावस्रा गावस्रि खालामनानै लाबालाब खालामनायनि मोनसे मोन्थोरजों खामानि मावबाय थानायखौसो जों नुदों दा बेखायनो गासिखौबो बाद होनानै शान्ति आरो इउनिटिनि सार्थआव बयबो खामानि मावनांगौ आरो दिनै आर्म्स फोर्सेस स्पेशल पावार एक्ट आफस्पाया गैलिया इउनिफाइड कमान्ड गैलिया आर्मी अपारेशन गैलिया गुलि बारुदनि थासारि गैलिया बै समाव माने नोङो एनडिएफबि बिएलटि एबसु बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारियाव जि मोनसे गावजों गाव फ्रेट्रिसाइडेल किलिं जाबाय बे थासारिया दिनै गैलिया दिनै जों बयबो रियेलाइजेसन जाबाय बयबो उपलब्धि खालामबाय आरो बिनि अनगायैबो जे जोंखौ टार्गेट खालामनानै पुलिस आर्मिनि अपारेशनाव जोंखौ गावथारबाय एनकाउन्टार खालामबाय बे थासारिया दिनै जोब्बाय दा बेखायनो शान्ति परिबेसा दिनै नंगुबै महराव दिनै जिखौ जोङो लुबैदोंमोन बेखौ जोङो लाबोनो हाबाय दा फाइनेलि बर' हारियाव इउनिटिनि स्ल'गाना गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों मालाबा नेशनेल कनभेनसन मालाबा 54 बर' अर्गेनाइजेसना ज' जादोंनो दा बेखायनो जों जेराव थाया मानो जातिनि इस्युआव जातीय कजआव जोङो ज' जानानै खोथा बाथ्रा बुंनाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बुंनाय आं खावलायगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2020नि 27 जानुवारिनि सुक्तियाव सरकारनि उइटनेस हिसाबै बिथाङाबो बे सुक्तिनि दलिलाव सहि खालामदों सर्बानन्द सनवाला सहि खालामदों हिमन्त बिश्व शर्माया खालामदों आरो भारतनि नखर मन्त्रि बिथाङाबो बेयाव माने एकमत माने बे सुक्तिखौ माने सहि खालामदों दा बेखायनो आं खावलायो जे एबसु एनडिएफबिनिफ्राय प्रमद बर'निफ्राय जागायनानै रन्जन दैमारि गबिन्द बसुमतारी जिखिनि मानसिया सुक्ति खालामबाय सरकारनि काउन्सिलनि जानानै स्टेटनि जानानै सेन्टारनि जानानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे पलिटिकेल कुचकावासा माने बांसिन प्रायरिटि मोन्दों बेबायदि एखे प्रायरिटियाव एखे एजेन्डायाव बिटिआर शान्ति सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौ बुंनांगौ बयबो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननायनि थाखाय सुप्रिम कर्टआव जि इनिसिएटिभ लाबाय थादों बिनि थाखाय बयबो भारत सरकारखौ आपिल खालामनांगौ गहोनायनि थाखाय आरो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय हाइ कर्टआव थानाय केस आरो एनआइए कर्टआव थानाय केस बिथांमोनखौबो बख'नायनि थाखाय दानि आथिखालाव थानाय रुलिंआव थानाय नोङो इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा आरो बिपिएफ माने अपोजिशनाव थानाय जि दलानो जाया मानो पलिटिकेल कुचकावाजखौ जि टेम्प'आव खालामदों एखे टेम्प'आव जुदि जातिनि नेताफोरखौ दिहुनना लाबोनायनि थाखाय आवाज होयोब्ला डेफिनेटलि जों साक्सेस जागोन आरो बेनो पिस आरो इउनिटिनि मोनसे एग्जाम्पल होननानै आं सानो आरो इउनिटिनि सार्थआव बयबो नेगेटिभ डिस्ट्राक्टिभ आरो प्रपागान्डा आरो अकल क्षमतानि थाखाय सिन्था खालामनाय खोथाफोरखौ गारनानै जातीय सार्थआव काउन्सिलखौ एकर्डखौ मानो खालामखो आरो दिनै एकर्डनि उनाव जों मा मावलांबावनांगौ बेखौ रियेलाइज खालामनानै आल्टिमेट थांखिनि थाखाय गेरेमसा माहारि दानाय आरो आलादा रायजो आरो मास्टार रेसनि जि खोथा बे खोथाफोरखौ बयबो गोसोखांलायनांगौ होननानै आङो खावलायदों गोजोन्थों।